चिरां जिल्लानि जिखिनि जोंहा कलेज इउनियन बडि दङ आरो इउनिट कमिटि एबसु दङ बे गासै फरायसा फरायसुलि प्राय बेयाव सारिस'सो स्टुडेन्टफोर फैदों 7टा कलेजनि बिथांमोननि एकाडेमिक रिलेटेड केरियार रिलेटेड आरो कम्पिटिटिभ जि मोनसे माइन्डसेट लोगोसेनो बर' माहारि दानायाव दिनैनि यां जेनेरेशना दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपल बुहुमनि बर'फोरा बयबो गेरेमसा माहारि दानायाव बाहागो लानायनि जि मोनसे मोन्थोर आरो बड'फाया जि मोन्थोरखौ होनानै गालांबाय जे जों बयबो खौसेयै हाबा मावनांगौ आरो खौसेयै हारि दानायनि थाखाय जों आवगायलांनांगौ बे खोथा बाथ्राफोरखौनो मोनसे शेयारिं मोनसे क'अर्डिनेशन मोनसे कानेक्शन खालामनानै बिथांमोननि साननाय हनाय आरो बिसोरनि जिखिनि जेनुइन ग्रिभेन्सेस आरो इस्युसफोर दङ जों बेखौ खोनासंबाय आरो माहारि दानायनि आरो माहारि हिसाबै थांना थानायनि बेलायाव दिनैनि फरायसा फरायसुलिया माबायदि डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि लानांगौ आरो जोङो लिडारशिप बिल्डिंनि खोथाखौ बिथांमोनजों रायज्लायदों जे बिथांमोना दिनै कलेजाव इउनिभार्सिटियाव दङ स्कुलाव दङ फैबाय थानाय समाव आन्चलिक डिस्ट्रिक्ट आरो मिरु एबसुआव बिबान लाफैनांगोन कलेज इउनिट एबसु इउनिभार्सिटि इउनिट एबसुआव बिबान लानांगोन आरो बे लिडारशिपखौ लानानै गावनि जिउ आरो लोगोसे समाजाव हारियाव माबायदि जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हायो बे खोथाखौ लानानै गुवार आरो गोथौयै सावरायबाय जथेस्थ' फरायसा फरायसुलिनि जिखिनि साननाय हनाय माहारिनि फारसे बिथांमोननि जिखिनि बावसोमनाय जोङो जिखिनि बिथांमोननिफ्राय मोनदों थारैनो बे गोजोनथावना मैया क'क्राझार जिल्लायावबो बेबायदि रिपर्टखौ जों मोनदों आरो इयुनाव जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे माहारि दानायनि थाखाय दिनैनि जेनेरेशना बिबान लानानै हाबा मावोब्लासो बर' माहारिनि इयुना जेब्लायबो गोजोर जागोन आरो गेरेमसा माहारिनि जि मोन्थोर बे मोन्थोरखौ आल्टिमेटलि जों जुदि मोनहैनांगौब्ला दिनै जायफोरा कलेज आरो इउनिभार्सिटियाव फरायबाय थादों बिथांमोना सिरियासलि खामानि मावनांगोन बिथांमोनखौ गारनानै जोङो खुनु खोथाखौनो साननो हाया खारन बिथांमोनानो दिनैनि गोख्रों लाइमोना गाबोननि गोख्रों दैदेनगिरि आरो गावनि जिउआव समाजाव हारियाव बिसोरो लिडारशिपखौ होनांगौ बे खोथाखौनो जों बुंदों फरायसाफोरनि जिखिनि सोंनाय फिननाय मिथिना लानायाव मा मोननो हाखो बिथांमोना जिखिनि प्रब्लेम बुंदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव एग्जाम रिलेटेड एरियानि आनजादनि रिजाल्टआ टाइम मथे ओंखाराखै आरो गोबां स्टुडेन्टनि रिजाल्टआ गाज्रि जादों आरो बेयाव बिथांमोना गावसोरनि गोसोआव माखासे डाउट दङ जे मोजां बिसोरो प्रिपेयार खालामनानै एटेन्ड जानायनि उनावबो रिजाल्टआ मानो गाज्रि जादों रिजाल्ट डिले जानायनि खोथा रेफारेन्स बुकनि खोथा सिलेबासनि खोथा आरो माखासे कलेजाव दाबो इनफ्रास्ट्राक्चार माने डेभेलपमेन्टनि थाखाय अडिट'रियाम मोजां लाइब्रेरि मोजां बयस कमन रुम मोजां गार्लस कमन रुम माखासे बेबायदि इनफ्रास्ट्राक्चार रिलेटेड एकाडेमिक रिलेटेड बे इस्युसफोरखौ बुंदों आरो आथिखालनि लाइमोनफोरनि जे माखासे नेगेटिभ जिखिनि बिथिं जे दानि लाइमोनफोरा माखासेया मेल मिटिङाव फैनो नागिरा खोनासंनो नागिरा आरो बयबो सर्टकाट माखासेया बयबो नङा माखासे स्टुडेन्टफ्रा सर्टकाट लामा नागिरनानै बायदिसिना जेंनायाव गोलैनांनाय आरो गावनि जिउखौ लानानै सिरियास नङा आरो बिथांमोना ड्राग्स इलिगेल एन्टि ससियेल एक्टिभिटियाव इनभल्भ जानाय आरो बे माने जायफोरा दिनै हस्टेलाव पिजिआव भारा न'आव थादों बे लेभेलाव माने जौनि ड्राग्सनि इलिगेल एक्टिभिटि माखासे जानाय बे थासारिफोरखौ दिनैनि स्टुडेन्टफ्रा नटिस खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबस्था लाजानो लुबैदों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्ट्रं मेसेज होदों गोनां जायोब्ला अनुशासन आरो एक्सन जुदि समाजाव आनरुलि जादोंब्ला इयुथनि गेजेराव जुदि आनरुलि जादोंब्ला नियम खान्थिनि बाहेरायाव समाज बिरोधी कार्यकलापाव जुदि इनभल्भ जादोंबा बेखौ लाइनाव लाबोनो थाखाय बा मेन स्ट्रिमाव लाबोफिननो थाखाय जोङो हय स्क्वाड
बाहायनानै जों एक्सन लानांगोन प्रसासननि गेजेरजों एक्सन लानांगोन आरो अनुशासन आरो एक्सननि गेजेरजों माहारिखौ जोङो मोनसे बेलेन्सआव लाबोफिननो बाध्य जागोन बे खोथाखौ दिनै जोङो लाइमोनफोरनि गेजेराव मेसेज होनाय जादों बेखिनि खोथायानो